Hi Lwgwfwr, Khulumbai. Welcome back to my YouTube channel. आंनि Sanjanavlog चेनेलाव गासिखौबो फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ'आनो जाबाय। दिनै आं मोनसे रिएक्शन भिडिअ' लाबोनो नागिरदों। बे रिएक्शन भिडिअ'आनो जाबाय बर' भिडिअ'। BN प्रडाक्शननि मिउजिक भिडिअ' पिकनिक जाहैनोसै। ओमफ्राय बे मेथाइखौ खनदों थाजिम नार्जारी एन्ड फुंबिलि बसुमतारी। ओमफ्राय एक्टर एक्ट्रेसआ जादों स्वरां बसुमतारी एन्ड जेनिफार दैमारी। स' थुदो बिदिब्ला बारा गोबाव खालामबाय थाला आंनि भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। नोंसोर गाबलाबायो बिब्दिब्ला गोसोखौ उसुबिदा मोनलायलाङो थौथारना फैथारना नोंखौ नायनो गोसोथारना बेखायनो पिकनिक जानो लिंखादोंना बेखायनो पिकनिक जानो लिंहरदोंना बाजारनि अमा दिसि जानो नोंलाय खय गिसि न'आव फिनाय दाउला खासि लोगोसे लादों जौ गिसि फैदो फैदो थांनोसै फैदो ओंखारबोदो रंजासै थौदो फैदो फैदो थांनोसै फैदो ओंखारबोदो रंजासै थौदो ओइ आं गोसो जालायलाङासैलां लोगोफोर गैयाबा बायोलां दा जिखुनु दसे उनाव खबर हरफिनसा रो थरो थांथारनोसै लां र थरो रो थरो थांथारनोसै लां र थरो दासो जागोन दा फैमारसिगोन दा पिकनिकआ दासो समायसिगोन दा दासो जागोन दा फैमारसिगोन दा पिकनिकआ दासो समायसिगोन दा गामि गुदिनि लायादा खौरां पिकनिक जाहैनोसै थौदो गौरां गामि गुदिनि लायादा खौरां पिकनिक जाहैनोसै थौदो गौरां दा गैबायोलां हिनजावफोरजों हारसिं थाङालां जौ फेब्ला नोंसोर गाबलाबायो बिब्दिब्ला गोसोखौ उसुबिदा मोनलायलाङो थौथारना फैथारना नोंखौ नायनो गोसोथारना बेखायनो पिकनिक जानो लिंखादोंना बेखायनो पिकनिक जानो लिंहरदोंना ना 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 भिडिअखौ नायनानै जोबोद मोजां नांदों। ओमफ्राय बिराद फाल्तु एक्टिं रोंथारगौ स्वराङा। ओमफ्राय
नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नांदों खोन्थाहरबानो जाबाय मोजां नांदों गानखौ खोनाबानो मोसानो जाखायो स' लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय